हेलो लोगोफोर शुटिं खालामनो फैलायबाय जोंहा नैथिं ओंखारदों जों दा हा दै जिं जिं दिनैना भिडिअआ बरियाका मोजां जायगाया नी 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 ay दै ha sugri नै बे मा खालामदों रा अन्थाया जादों रिप्लाय मिनि अ इदि गिदिं अन्थाया एसे गिदिंसो अ जासिगोन दे जासिगोन नै लोगोफोर एबार नैबाव लासिगोन बैहाय लानाया जोबलायबाय एबार नैबे दै स्राय स्राय अ दैया माथो स्राय स्राय नुवाखै दै स्राय स्राय नुनो लानो नागिरदोंमोन जोङो बै स्राय स्राय खोमालाय बैयो ने ओइलाय बैहाय स्राय स्राय ना बेयाव लाहैनोसै बेयाव सोरनि आखल दिनै जि बथल गोबाय दङ फाग्ला जागोन एथ' मोजां जायगायाव नै फिसा फिसा बथल गोबाय दंलाजोबो बेलेगाव लायनो नामा जायखिया सारमनायनानै बै मोनसेयाव लाय ओमफ्राय बारनो हागोन ना हायासैथाय बैथिं लायासै नै बथल गोबाय गोनांखाय इथिं फैबाय जोङो एबार अ समप्ले जोबोद समायना जायगाया लेडिज एन्ड जेन्टलमेन नै बेहा मोखां सुलायलायबाय सिबाय बथल बौजाबाय बिथाङा मोजां नाय दे बथल गोबाय थानो हागौ बेयावबो लोंनानै मा जाला मोनला खालामो मानसिफ्रा बेयाव लासिगोन एबार लोगोफोर ओरैनिफ्राय थाबायबोदो सानैजों मिनिबोदो रायलायबोदो ओमफ्राय माने एथ' गोजान थाबायखो खाथि खाथि था एसे एबार नै लोगोफोर बेलेग जायगायाव फैलायबाय बेवहाय बरिया नै बेयावबो जायगाया शुटिं खालामनांनाय बिस्रा स' लोगोफोर एबार बेलेगाव थांसैलाय नै बैनिया जोबलायबाय एबार बैथिं थांसैलाय ओइ नै एसे थांगासिनो बा अट'मेटिक लेवारनि खाजा जाबाय थायो आयौ फाथोआ बिथिं थांगासिनो एबार आंना एबार बेलेग जाबाय आं गाननायखौ एबार एक्ट्रेसनो होलायबाय एबार ड्रेस चेन्ज जाबाय नालाय ओंखायनो सनायाबो चेन्ज जाबाय होद मेंबायलै थाबायबाय थानानै आयौ नै लेवारा जि गिदिर आयौ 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 मानबायगासिनो आरो बैयाव मासे दङ आयौ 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 गोजांस्रिवजोब्बाय आङो एव फैदो बेयाव एव बानायनोसै एबारहाय लोगोफोर हेल' लोगोफोर जोंना भिडिअआ जोब्बाय बेयावनो जों दा न'आव थांनोसै फैजोब्बाय बयबो नै लारि लारि ओरैबो थांगासिनो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेयावनो जोबथ'बाय बाय बाय एक्ट्रेसखौ दिनै नुवाखैना नुदोरा बाय बाय होनदो बाय बाय ओइ थब्ल' बिबार नुगोन दे थब्ल' बिबार दं दे थब्ल' बिबार जायगाया बारा थिग नङा जायगाया नै बिराद हाब्रु दै बारनांगौ नै दै बारनांगौ बोरै बारबावनांगौ दाना फैनायावथ' हायो